हाय गाइस गिबियावनो आंनि वेंगा ब्लग्स यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आं दायो दुब्लियाव दंफैयो। दिनै माइ रोगानो गोनांमोन, नाखांजोब्बाय मालाबानो। ओमफ्राय दिनै न'आव थिखांना लांनो गोनांमोन आरो ट्रेक्टरजों। ओमफ्राय ट्रेक्टरा दाहालासे सफैयाखै। मैयाबो रोगानायनि खोथा होदोंमोन, माने ट्रेक्टर मोनैनि थाखाय रोगानो हायाखिसै। बेखिनियानो आरो, बारा नङा बै नुहुरनाया। बस्थायाव सोखाजोब्बाय, थिखांनानै लांनोल'सो नांगौ। मात्र बे दा ट्रेक्टराल'सो सफैयाखै। ट्रेक्टर सफैब्लानो थिखांना लांनो हासिगोन आरो। ओमफ्राय बेलेगावबो दंबावयो, बेयाव माने बस्थायाव सोनाय जायाखै। माथो खालामनो आरो, थेलाफोरजोंबो रोगाबाय थानो हाया, मेंजोबो। बस्थाथामसो थेलायाव थिखांबानो नारग'नोबो हाया, बिदि बोग'नोबो हाया। ना हमग्राफोरा माने बेयाव बिराद दानख्लाबजोबना दोनो, बिदि आरो खुरखालांबाय थायो। बांसिनानो मानिया, जावना बुंब्लाबो मानिया। गुबुन गामिनिफ्रानो बांसिन फैयो आरोना बेयाव। नै दैयानो एसेल'सै, हमखांजोब्बाय मालाय, सारजोब्बाय। सोरबा ना सारदो दां, नायनो थांनि र'। केमेराबो बारा मोजां नङा, मबाइलानो खम दामिना 5 मेगापिक्सेल'सो दं। मा खालामदोंलै? मा खालामदों? दे मोजां हम गिदिर गिदिर नाफोरखौ। हारसिंनो हायो आरो, हारसिंनो सारगासिनो। बा दाखालि माला सारखांजोब्बाय दां माला, मुथि मुथिबा। दाखालि हमनायफोरा मोनबायदां। आइ नै जानसिटिया टिटि फारनोसै बाय। सोरथो गाबज्रि हरबाय थादों? दानिया जोंनिया गासैबो दुब्लियावनो नाजोबो माइखौ, न'आव लांला। मेचिन सफैबाय नालाय, बिदिबा स्रां नुयो आरो। ओइ बाबे, मा खालामनाय जादों बे? आरे ओइ मा मोनदों नों? बा बिराद गाहाम बे सैमाया। आरे ओइ साला दैयाव गोजोमाखै नोङो? फै खारबोलावसै दे, फै। ओंखाम गोदान मोनजासिगोन जोंहा। साबायखर थाबाय लोगोफोर नायनायनि थाखाय। दिनैनि थाखाय जाथ'बाय दे बेखिनियावनो। बाय बाय।